नैबेखौबो लाफा मानि आर'नाइ मोजां जाथारदों। हा? बयनिसिमबो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय लोगोफोर। नै दा आं थांगासिनो सापागुरियाव ना, माने बाइला हटेल मोनसे आरोबाव गोदान खुलिदों आरोना, दा बेवहाय आं थांगासिनो। दा जोंनि थांग्रा लामाया नैबे गामिजों बारस'लांजायो आरोना सापागुरिया, माने एसे रौमारिफोर थांनाय, ओरै माबा हाथिखुटा, ओरै माबा थांनाय हाग्रा ब्रिज थांनाय, माने बे लामाजों थाङोब्ला एसे जोंना लामाया सर्टकाट जायो। ओमफ्राय दा आं बे लामाजों फैदों आरोना, थांगासिनो। दा नै नैबेहाय थालिर बागान मोजां जाबाय। दा आं सौफैबाय नै जायगायाव, मोजांथार जाग्राफ्राबो डेक्सफ्राबो मोजां मोजां बानायथारदों। ओरैहाय साइडआव आर'नाइबो आखिलायथारदों आरोना, ओरै नैबेखौबो लाफा मानि आर'नाइया मोजां जाथारदों। हा? ओंखाम संग्राया? जानायबो ओमफ्राय मेथाइबो मोनफागोन आरोना, रति। ओंखाम आरो संग्रा आरोना ओरै। गोजौआव माबा दंना बिल्डिं? बे संग्रा ना बे? बे बाहेरायाव थांग्रा। ओरै लांदां ना? नैफ्राव माबा दोनजायोना? बेफ्रावबो गारि पार्किं दोनजालाबायो ना? थांनोसै आरोना, जाखांबाय दिनै अपेनिंमोन आरोना। दा मिस्टिया जाखांबाय, दा ओंखाम जानो लिंलांनो नागिरदों आरोना, बे फुराना बाइला हटेलानो आरो, बेवहाय थांनो ओंखारदों दा जों बायहेरायाव ओंखारबाय। बे माने फुराना आरो गोदान बे खाथि खाथियावनो आरोना, ओरै ससे थांबानो मोनो। नोंबो खाजाबलायसै, ओमफ्राय नों खाजाबलायनोसै। दा लोगोफोर ओंखामखौ जाखांबाय, दा बिनिफ्राय बाहेरायाव थांनो ओंखारबाय। आरो सोरबाफोर मिथियाखैबा नै नायनानै लादो जायगाखौ। नैबे जाहैबाय बेनो गोदाना, ओमफ्राय नैबे जाहैबाय सापागुरि रड ओरै थांग्रा, ओमफ्राय ओरै थाङोब्ला ओरै रौमारि थांग्रा रड आरोना।